Hello friends, barabai Bodojobinfo YouTube channel asa खालामो गासिबो मोजां दङ आसाम पुलिसनि आपडेट खालामिया गोबाव जाबायमोन दा नोंथांमोन थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोफिनबावबाय बेनो जाबाय आसाम पुलिसनि सायाव एनालाइज खालामबो नोंथांमोननि मानोना दाखालिसो कमान्डो POP जोबबाय जेराव 2500 वेकेन्सि दङमोन दा नेक्स्टआव कनस्टेबल AVUB फिजिकल टेस्ट बेनिफ्राय कमान्डोनि एन्ड बेनिफ्राय एसआईनि एग्जाम आरो लोगोसे एसआई एग्जाम जोबनाय लोगो लोगो गाव रेलि बेनो जाबाय SIAB एन्ड UB लेभेलाव स' नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ देग्लायनो दा जों बेखायनो थांगोन अफिसियेल साइडआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो मोनसेनाव मोनसे आसाम पुलिसनिफ्राय नटिस फैगोन जेराव नोंथांमोना माखासे जानो गोनां एग्जाम दङ बेनो जाबाय कम्बाइन एग्जाम आरो बे कम्बाइन एग्जामा नोंथांमोना मोननैजों मोनसे जागोन बेनो जाबाय SIAB एन्ड UB नोंथांमोननि एग्जामा जानो थांगासिनो दङ दा फार्स्टआवनो कनस्टेबलनि सिगां SI आव एग्जाम जानायनि चान्सआ बारा मानोना एग्जाम जाखांबासो बिनि उनावसो गाव फिजिकल टेस्ट जायो नोंथांमोना मिथिखागौ जे नोंथांमोननि कमान्डो लेभेल बेनिफ्राय UB लेभेलाव SI पस्टआ दंमोन होननानै जेब्ला नोङो एग्जाम पास जागोन 1600 मिटार्स खारनांगोन मेलावहाय एन्ड फिमेलाव 800 मिटार्सखौ नोंथांमोना खारनांगोन UB SI लेभेलाव नाथाय जुदि AB SI मोनोबा एबा कमान्डो मोनोबा टीम लिडार जाहैना नोंथांमोनाहाय 4.8 खारनांगौ नोंथांमोना बेनिफ्राय हिन्जावफ्रा 2.8 खारनांगौ बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ स' SI AB लेभेलाव जोबोर गोरा जायो खारनाया बेखायनो जायफ्रा SI टारगेट दङ नोंथांमोना बेखौ खारनो थाखाय जाहाथे प्रेक्टिस खालामबाय थाखादो मानोना बिनि फिजिकल टेस्टआ बिराद गोरा जायो एबा जोबोर स्ट्रं जायो कमान्डो लेभेलाव स' बे जाबाय नोंथांमोननि SI लेभेलाव बेनिफ्राय फैबाय नोंथांमोननि कनस्टेबल द मेल केन्डिडेट्स नोंथांमोना 3200 मिटार्सखौ खारनांगोन एन्ड हिन्जावफ्रा नोंथांमोना 1600 मिटार्सखौ खारनांगोन बेखौथ' मिथिखाबाय AVUB कनस्टेबलाव फिजिकल टेस्टआ से मोनजागोन बेनिफ्राय काट अफ लानानै नोंथांमोननि साख्रि जागोन दा बेखौहाय गोबां खोनादों मेयाव जागोन होननानै नाथाय डेट फिक्स दासिमबो नङा नोंथांमोनाहाय मिथिगौ जे मेयाव नाथाय 26 जानुवारियाव CM बिथाङा माबा मोनसे अपिनियन होनो हागौ स' बेखायनो 26 जानुवारियाव नोंथांमोना मोनसे आसाम पुलिसनि सायाव मोनसे कुइसन खालामगासिनो दंखायो जे रिलिया माब्ला जाथावगोन होननानै दा बेखायनो बिथाङा बुंदों डाइरेक्ट मेयाव नाथाय डेट फिक्स खालामाखै स' बिथाङा बुंनाय बादिबा मेयाव नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोना एनालाइज खालामदो जे एप्रिलाव नोंथांमोना लास्ट उइकनिफ्राय मेसिम नोंथांमोना रिलिखौहाय मोननो हागौ मानोना मेनि जोबनायथिंहाय अखा हायो स' बेखायनो मेनि सिगां एबा नोंथांमोना एप्रिलनि बैसागुनि उननिफ्राय नोंथांमोनाहाय रिलिखौ मोननो हागौ जास्ट एग्जाम्पल 20निफ्राय 20 मेसिम एबा 20 एप्रिलनिफ्राय 20 मेसिम नोंथांमोननि रिलिया जानो हागौ मानोना बे समाव जोबोर मोजां बोथोर बांद्राय अखाबो हाया स' बेखायनो 20 एप्रिलनिफ्राय 20 मेसिम दाय लाथ'दों बेखायनो नोंथांमोना जेबो नार्भास जानाङा बे नोंथांमोना 1 मान्थनि रिलिखौ नोंथांमोना जाहाथे नेयो मानोना एप्रिलाव जानायनि चान्सआ दङ बे समाव इलेक्सन रिजाल्टआबो ओंखारगोन बेनिफ्राय फिजिकल टेस्टआव नांगोन दा इलेक्सन जागोन बे अके बाट MP इलेक्सनसो आसामनि नङा बेखायनो नोंथांमोना फिजिकल टेस्टनि थाखाय टेनसन दाला फिजिकल टेस्टआ कन्डाक्ट जागोन आरो थाबैनो साख्रि मोनगोन दा नोंथांमोननि प्रेक्टिसा फेब्रुवारि बेनिफ्राय मार्च एप्रिलाव नोंथांमोना मोजां प्रेक्टिस खालामनो मोनसिगोन मानोना दायो जानुवारि जोबखासिगोन बेखायनो फेब्रुवारि मार्च एप्रिलनि गेजेराव मास मोनथामल'सै नोंथांमोना बेखिनि खस्थ' खालामबावनांसिगोन एन्ड बेनिफ्राय फिजिकल टेस्टआ जोबोर मोजां जाहैगोन मानोना नोंथांमोनाहाय रेगुलार खालामबाय था आरो प्रेक्टिस खालामबाय था बेनिफ्राय ड्रप दोननाङा जुदि ड्रप दोनोबा नोंथांमोना बानाय मोनगोन स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे प्रेक्टिस खालामबाय थायो एन्ड लं जाम्पआ नोंथांमोना इमप्रुभ खालामथारनांगोन एक्सेलेन्ट लाथारनांगोन एन्ड रानिंआवबो नोंथांमोना हानाय इसेबां जस होनानै नोंथांमोना खारनांसिगोन कनस्टेबल AVUBआव लाहैनो एन्ड बेनिफ्राय कमान्डो लेभेलाबो थाबैनो फिजिकल टेस्टआ जागोन आरो जेब्ला जायो नोंथांमोना नटिसखौ मोननो हागोन स' बेनि सोमोन्दै दिनै आसाम पुलिसनि माखासे आपडेट एनालाइज भिडिअ आसा खालामो भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामबानो जाबाय बड'जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो आसाम पुलिसनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन